दै yang patta naik. Dua हमदोंमोन एसे खोनादों दहाय हमदोंमोन Hello Anamika Baजै मा खबर Sanji hello to Lagdan okay welcome Sonjit खोनादों ना Anamika Baजै खोनायाखै दे बुंलाय Bro bidiनो खोनादों oke खोनादों बा आं माने ओंखाम जानो नागिरदोंमोन ना दसे सम जाथ'ला माने दे आंना नेटवर्कआ बिराद प्रब्लेम खालामदोंलै नेटवर्कआ मा गल माने नै नेटवर्कआनो बिराद प्रब्लेम जादों वाव मिक्सेल सार सिरि नङालै नै खोनायाखै सालथे वेलकाम आंनि एलबि स्क्रिमावहाय नोंथांखौ बरायनाय जाबाय मानो होनोबा नै नोंथाङा दासो सालथे आं ओंखाम जानो नागिरदोंमोनलै दासो खोनादों ना दे मा मावदों दालाय सालथे आंना नेटआनो प्रब्लेम जादों एसे सानसे आरो माबा थाबायना आङो इउटुबाव नायबाय थाबायना ओंखायनो प्रब्लेम जादों एसे मा समाव हनै माने सालथे माबा नै दासो आं ओरैनो नायदों आरोना टेस्ट नायदों आरोना दासो फैखादों आङो माने ओंखाम जाहां बावसोमोन आरोना ओंखामाबो खुरनासो दंबावो जाबावाखैनो आङो दानो उन्दुयो आं दा बेरायबावगोनसो एल बि सोरनिबा Anamika Baजै on सालथे मा ओंख्रि जाखो अनामिकाजोंबो दं माथो दङ नै नेटआ प्रब्लेम जालायबाय आंना मिक्सार सालथेया मा होनदों आंना सानजौफुनि मोनस्टा
ना वाव बेनो आंनाबो मैथाजों नायानो बिबारि बिमा वेलकाम आंनि एलबि स्क्रिमाव हाय सानजि बिबारि बिमानो हाय आं ओंखाम जागोन दे साइलेन्ट एलबि बिबारि बिमाजों मा बुंदों नै आं जेबो खोनायाखै दे अके आंबो साइलेन्ट एलबिसो होखादों मानो होनबा ओंखाम जानो नागिरदों आरोना दसे समल' होगोन आं बारा गोबाव होआ सेब 10-20 मिनिटसो होगोन आरोना आङो ओइ बिबारि बिमाजों मा होनदों ओइ मिक्सेल फेस सालथे ओंखाम जानि आङो र' बिदि नङा ट्राक बोराय मोखां नायथ'वालै ट्राक बोराय मोखांखौ नायो नामा आंसो जागासिनो दायो नै गामसा गोरान ना मामोन अखा हादों जोंना बिबारि बिमा होनदों मुभिसो नायनो फैदों आं लोगोफोरजों अके नायबाय थादों सनजित गयारि मा बुंदों बिबारि होद सनजित जालायावसो बेफोरा रायलायबाय थाथ'दो नोंसोरो आं ओंखाम जागोननि दा नुबा लुबैगोनसो नोंसोर आंखौ मैथाजों ना बावसो तेरी मेरी जीना कभी साथ मेरा दिल को मुथ सिङाव हामसै होमबा खालाम
चल दे खोनादोंबा दे ओंखारलाय